हादरसा सोरखारनि गोख्रों बिथोनजों पुलिस बिफाना जायखिजाया आयेन बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों नोजोर होनायजों लोगोसे हरखाब सेबनाय बायदि हाबाफोरखौ मावबोदों। नाथाय अब्लाबो आयेन बेरेखा हाबा मावनायखौ दासिम खम जानाय नुनो मोनाखै। सम सम बेफोरबायदि हाबा मावनाय खायसे सुबुंखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होनाय जाबोदों। बेबायदि समावनो गसाइगाव महकुमा सिंनि श्रीरामपुराव पुलिसा सेबनानै गोबां बिबांनि गांजा हमनो हायो। हमनो मोननाय गांजाया गासै मोन 49 पेकेटआव 467 किल'ग्राम होनना मिथिहोनायजों लोगोसे बेनि हाथाय बेसेना खमैबो 20 लाख रां जागोन होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। MP13ZH1064 नम्बरनि गंसे ट्राकजों हाइजेंनि सिङाव गांजाफोरखौ सिखोमानानै लाबोनाय समावनो आसाम आरो सोनाब बंग'नि सिमायारि ओनसोलनि श्रीरामपुराव पुलिसा सेबनानै हमनो हायो। गांजा लाबोनाय ट्राकआ सिलचरनिफ्राय फैदोंमोन आरो मध्य प्रदेशसिम थांनायनि बाथ्रामोन होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं बाबलु खेर मुंनि गांजा लाबोनाय ट्राकनि ड्राइभारखौ पुलिसा हमनो हायो होनना मिथिहोदों। निउज डेस्क रिपर्ट समनि रादाब।